दायो दङ क'क्राझार जिल्लानि बड'फा चिल्ड्रेन पार्कआवहा थांनाय 18 सेप्तेम्बरावहा जोंसार मोसाहारि आरो जन कुमार ब्रह्मनि फेक इनकाउन्टारखौ लानानै दुलाराय बर' माहारियानि दिनै समाजाव नायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बे समाव जों क'क्राझार जिल्लानि बे बड'फा चिल्ड्रेन पार्कआवहा रेलि लानायनि गेजेरजों क'क्राझार जिल्लानि आफादगिरि दुलाराय बर' फरायसा आफादगिरिया मा फोरमायो जों नोंथांमोना आफादनि आफादगिरि बिथांमोना दिनै बड'फा चिल्ड्रेन पार्कआवहा थांनाय 18 सेप्तेम्बरावहा फेक इनकाउन्टार जानायनि बागै जास्टिस नागिरना दिनै हाबाफारि लादों रेलि लादों। बे हाबाफारियावहा मा मेम'रेन्डाम होदों एबा सरकारनिसिम मा दाबि खालामदों जों मिथिनो गिबियावनो नोंथांमोना माबायदि सरकारनिफ्राय दाबिखौ लुबैयो दा बे समाव जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे जोंसार मुसाहारि आरो जन कुमार ब्रह्म बिथांमोनहा इनायै पुलिसनि गुलिजों दिनै जिउ गोमानो गोनां जाबाय। दा बिथांमोनहा थारैनो ULP-नि मुं साजायजानानै पुलिसनि आखायाव दिनै जिउ गोमानो गोनां जादों आरो दिनै बे जिउ गोमानो गोनां जानायनि खार'नावनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 2 घन्टा खुद्रिखांनाय जे हाबाफारि जों बेखौ दिनै क'क्राझारनि बड'फा चिल्ड्रेन पार्कआव जों बेखौ खुंफुंदों आरो बे हिसाबै दिनै गोबां क'क्राझारनि सिङाव थानाय गुबुन आफादनि बिबानगिरिफ्रा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो बयबो बेखौनो खावलायदों जाहाथे इयुनाव जोंनि बे बड'लेण्ड ओनसोलाव आरो इनायै पुलिसनि गुलियाव जिउ गोमानो गोनां जाया। जोङो बेखौ जोंनि गुबुन आफादफ्राबो बेखिनि बाथ्राफोरखौ फोरमायदों आरो दिनै बिथांमोननि गोमानायनि गुदियाव जे न'खरफोरखौ जोङो नायदिंबाय आरो बिथांमोननि समस्याफोरखौ जोङो बुजिबाय आरो बिनि गेजेरजों दिनै गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै जोङो सरकारनाव बेखिनिखौनो जों दाबि दैखांदों जाहाथे बिथांमोननि न'खराव बिथांमोननि थैनो गोनां जानायाव जाहाथे न'खरा मोजाङै थांनानै थानो हायो बिनि थाखाय सरकारनिफ्राय जा सुबिदा बायदियै बेबस्था खालामनानै होयो बे बाथ्राफोरखौनो जोङो दिनै मेम'रेन्डामाव जोङो लिरदों जाहाथे न'खरनि थांनानै थानायनि थाखाय सरकारा सुबिदा खालामनानै होयो। जों बेखिनिखौ दिनै सरकारनाव जोङो खावलायदों आरो दिनै बिनि गेजेरजों बा धरनानि गेजेरजों जों बेखौनो खावलायनो लुबैदों जायफोर ULP मुं लानानै ससियेल मिडियानि गेजेरजों दिनै हारिनि थाखाय मावनो थाखाय बिथांमोनहा दिनै हाग्रायाव थांफिनबाय होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोनहा फोरमायदों। दा दिनै क्लियार जानाया मोजां बिथांमोनहा हारिनि थाखाय मा खामानि मावनो नागिरदों आरो बिथांमोना जे गावसोरनि आफादखौ फोसावनाय लोगो गावसोरो सिन्था खालामनांगोन दिनै जोंनि नङै फरायसाफोर सुबुंफ्रा हयथ' जिउ गोमानो गोनां जानाय जासिगोन। दा बेखायनो जों बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना जाहाथे जिखि भुल बुजाबुजि जायाखै मानो दिनै गासै जोंनि बर'फोरनि आफादफोरजों फैनानै मा भुल बुजाबुजि जादों जायाखै बा दुलाराय बर' फरायसा आफादजों फैनानै मोजांथारै सावरायनानै जुदि भुल बुजाबुजिखौ जों समाधान खालामलायनो जुदि नाजायोबा हयथ'बा फैबाय थानाय समाव जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव हयथ' बेबादि जोंनि नङैनि हयथ' जिउ गोमानो गोनां जानाय नङा होननानै जोङो सानदों आरो बिथांमोनहा दिनै मोखां खाथेनानै जि बाथ्राफोरखौ बुंबाय थादों ULP-नि मुं लानानै जोंनि सा ओनसोलथिं गोबां हयथ' रायजो राजाफोरखौ दिनै रायजो राजाफोरनाव थांनानै हयथ' फैसा खांनाय मानाय रां दाबिनाय हयथ' बे सोलिगासिनो दङ। जों बेखौनो खावलायगोन दिनै जितु पिस एकर्ड BTR एकर्ड जुदि जाबाय दा बेखायनो बे एकर्डआव मोजां दफाफोर दङ आरो बे दफाफोरखौ मावफुंनांगौबा सम लागोन आरो सम होनांगोन आरो बेनि गेजेरजों हयथ' जोंनि गेजेराव गोजोन सान्थिया फैगोन जों बेखौ सानदों। बेखायनो बिथांमोनहा दिनै मोखां खाथेनानै गावसिनि आफादनि नामखौ बुंबाय थास्लायस्लाय दिनै सोरखौबा गाज्रि बुंबाय थास्लायस्लाय हयथ' मोखां खुलिनानै जुदि थारैनो जुदि बिथांमोनहा बर' हारिनि थाखाय मावनो फैदोंबा जाथिनि थाखाय मावनो फैदोंबा खुला खुलि भाबै गावसिनि मोखांफोरखौ हयथ' बोदलानानै
जुदि बुङोब्ला हयथ' मोजां जागोन होननानै आङो सानदों मानोना बिथांमोनहा मोखां खाथेनानै दिनै हाग्रायाव थानानै बाथ्रा बुंबाय थादों बेजों हयथ' दिनै बर' रायजो राजाफ्रा गोजोननाय गैया खुला खुलि जानांगोन मिथिहोनांगोन जाथिनि थाखाय मा खामानि मावनो नागिरदों जों बेखायनो बिथांमोनखौ खावलायदों जेखि भुल बुजाबुजि जायाखै मानो बिथांमोनहा हयथ' मोजां मोनसे सिन्ताधारानि गेजेरजों फैफिनलायोबा बर'नि गेजेराव थारैनो मोजां मोनसे बारहावाया बा गोजोना फैगोन होननानै जों सानो हेकिं काउन्टारजों सोमोन्दो थानाय बिथांमोननि सायाव माबोरै तदन्त जानायखौ लुबैयो दिनै जों बेखौ लानानैनो दिनै जोङो धरना खालामदों आरो दिनै बिथांमोननि जे इनायै जि जिउ गोमानो गोनां जाबाय जाहाथे बिथांमोननि जे गोजौ पर्यायनि जाहाथे जोंनि तदन्त जायो आयेनगत भाबै जों बेखौनो क'क्राझार जिल्ला एबा दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेखौ लुबैदों थार बिजिरनायखौ जोंनो नांथारगोन बिथांमोनहा थारैनो ULB नि सोद्रोमा नंगौना नङा जोंबो दिनै मिथिया नाथाय दिनै न'खरनाव बा जोङो ओनसोलाव जुदि थांनानै जोङो मिथिनाय बायदियै बिथांमोननि न'खरनि गार्जियानफ्रा बिमा बिफाफ्रा बुंदों थारैनो जोंनि फिसाया ULB नि सोद्रोमा नङा होननानै बिथांमोनहा फोरमायदों बेनिखायनो दिनै बिथांमोनहा जिउ गोमानानै थांदोंब्लाबो दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जों बेखौनो खावलायगोन बिथांमोननि थैनायनि आन्दोआव मा दं गैया जोंनि गेजेराव बेखौ जुडिसियेलि इनकुवारि जानांगौ होननानै जोङो बेखौ दाबि दैखांनाय जादों साबायखर थाबाय बिथाङा दुलाराय क'क्राझार जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादआ फोरमायबाय जे बिथांमोना फेक इनकाउन्टार जानायनि बागै गोख्रै नायबिजिरनाय जाथों होननानै बिथांमोना दिनै सोरखारनिसिम दाबि खालामो